मेरे लिए ये एक्ट सुपर से बहुत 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 ऊपर वाला है और हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बानायना लोगोलेबाय स' नोंथांमोना दिनैनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मोनथिखाबाय जानांगौ दे आं दिनै सोरनि बागै भिडिअ लाबोनानै फैदों आं दिनै अपसारा बर'नि बागै भिडिअ लाबोनानै फैदों दे नोंथांमोना खायफाया मोनथिगौ आरो खायफाया मोनथिया जानो हागौ बेनिखायनो आं खोन्थानानै हरबावसै दे अपसारा बर'आ सुपार डान्सार 5आव टप 12आव सेलेक्शन जानानै दं दे नोंथांमोनाबो मोनथिखागौ जानांगौ आरो खायफाया मोनथियाखैबा आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय बिथां अपसाराया मरिगाव आसामनि दै आरो बिथाङा डान्सजों लोगोसे दे फेशनखौबो बिथाङा मोजां मोनो बिथांनि सुपार गुरुआ जाबाय पंकज थापा दा जोंहा सुपार डान्सारा एपिसड 1 एपिसड 2 एपिसड 3 एन्ड एपिसड 4 जानानै थांबाय दे थांनाय एपिसड 4आव बिथांजो अपसारा बर'आ दे बेस्ट पारफरमेन्स अफ द उइकखौ मोननो हादों दे आं नोंथांमोननो खोन्थानो हरनि जे सुपार डान्सार 5आव ओरैबायदि खालामोदि दे साबा कन्टेस्टेन्टफोर समान समान नाम्बार मोननायफोरखौ आलदा मोनसे उइकलि सायख'यो दे आरो बै साबानिफ्राय बेस्ट पारफरमेन्स अफ द उइक सासे सायख'यो दे बै बेस्ट पारफरमेन्स अफ द उइकखौ अपसारा बर'आ मोननो हादों दे नोंथांमोना सिनायाबा आं नोंथांमोननो खोन्थाना होनि बिथांजोना मोनसे फेसबुक दं दे नोंथांमोननो आङो स्क्रिनाव देखायना होदों नोंथांमोनहा नायबानो जाबाय नोंथांमोनहा फल' खालामहै मानोना बिथांनो उननि समाव बहुतनि गोनांथि जागोन बहुतजोंसो देरहायो नालाय बेनिखायनो नोंथांमोनाबो फल' खालामहै बेनो बिथांनि अफिसियेल फेसबुक पेजआ नोंथांमोना मिथिखागौ जायफोरा फल' खालामाखै नोंथांमोना फल' खालामहैबानो जाबाय दे बेखौनो आपडेट होनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैदोंमोन अब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै गोजोन्थों